बेबायदि नायथारिखाय दिनैहाय आं ओरैबो नायथारिखाय आं बिपिएफआव हाबनांगौ गोनां जाबाय। बाबो पार्टियाखौहाय जोबजानो लुबैयाखै, जेनजानो लुबैयाखै। जों पार्टियाखौ गोख्रोंनिसाय गोख्रोंसिनसो जों जाजानो लुबैयो। बेखौ दानाब्ला दिनैनिफ्राय थाला बन्द'। बिसि थाला बन्द'। निर्मल नार्जारि चेयारमेनखौ दानांगौ। निर्मल नार्जारि चेयारमेनखौ दानांगौ। मुङा प्रानेश्वर नार्जारि। आं इउपिपिएल दोलोनि जानानै बेखौनो बुङो जे जों मालाबाबो पार्टियाखौहाय जोबजानो लुबैयाखै, जेनजानो लुबैयाखै। जों पार्टियाखौ गोख्रोंनिसाय गोख्रोंसिनसो जों जाजानो लुबैयो। दिनै मानो होननानै बुङोब्ला सासे चेयारमेननिल' नङा, मोनथाया अधिकारा बयहाबो दङ। जों मानसि हिसाबै जों मानब अधिकार दङ। दिनै प्राइमारिनि प्रेसिडेन्ट थायो, इजुकेटिभ मेम्बारफोर थायो, बिसोरजोंबो खुनु अलिनल गैया। सेफ साइड गाव हारसिङैल' सेक्रेट खामानि मावो। बिनि जुनै दिनै बेबायदि दुर्निथिया दिनै खालामनांगौआ दिनै रायजो राजाया दिनै बेबायदि आगान सुरबोनांगौ गोनांथि जाबाय आरोखि। जों लुबैयो जे गिदिर इउपिपिएलनि जोंनि दिनै प्रमद बर' सरकार दैदेननाय इउपिपिएलनि साननो गोरों मेलेमजिबि बिथांमोना जोंनि बे प्राइमारियाव फैनानै जोंनि बे बेले बेजेखौ फैनानै सल्भ फैयोब्ला जों बिराद जेसेबां दिनाव सल्भ खालामा एसेबां दिनावहाय जोङो बे थालाखौ जों खेवनाय जानाय नङा। नागिरदों माने जोंनि प्राइमारियाव एकदमबारे गोबां बेले बेजे दं। सोरबाया पिएमवाइनि थाखा फैसा जाख्ल' जानाय, पिएमवाइ न'आ दासिमावबो बेनिफिसारिफ्रा लुफुंजायाखै। आरो सोरबायाबा माबा स्किमनि बायदिसिनानि अनेक दावराव दावसि दङ। सिगां समावबोथ' जायाङा जाबायमोन, नै 5-6 माससोनि सिगां जादों आरो बावहायबो माने जोंनि प्राइमारियावनो फैदों। माबा ब्लकनिफ्रायबो फैदों, माखासे डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैदों, माखासे सिभिल बायदिसिना सियार बुख्रुलायनायबो जाखांबाय चेयारमेनखौ दाननायनि। दा चेयारमेनखौ दानैनि मेन मिनिङा उद्देश्यआ मा, बेनि माबायाखौ सिदान्थ'खौ गिदिर गोलावफ्रा लायागौ मानि जों बे थालायाखौ बन्द' खालामनाय जानाय नङा। सिगाङाव जोङो फार्स्ट बडि दाजेननायावनो बेवहाय गामि मेम्बारफोरखौ लानानै गामि थांनानै जों नायजोबनांगौ नैबे खोथाखौ बुंदोंमोन। ओमफ्राय दिनै 2 बोसोर गाहाम जाबाय माबाया जानानैहाय मा होनो चेयारमेना दिनैसिमबो बे फाथाबारि सुदेमफारा आरो नारेंगोदै बे जायगायावहाय दिनैसिमबो गानाय हैयिखाय होमब्ला जों मानसि नंले होननानै जोंखौहाय एकदम जों इउपिपिएलनि मानसि नङा होननानैहाय जों सानबाय आरो। खिन्थु बयबो मिथिगौ आंखौ। बे सिगांनिफ्राय जेला अफिस जायो मा जायो बेवहाय अफिस नेग्राफ्रानो बुंनो हागोन आंखौ। सोरबाया बुङो बे सुखिदार दोननाय जादोंमोन जों अफिस नेग्रा। बेवहाय आं सिगांनिफ्राय इउपिपिएलखा। ओमफ्राय बेवहाय आं ओरै बिजाब्ला आं थानो हाया। बे सुखिदारफ्रा बुङो आरो अफिस नेग्राफ्रा बुङो, ओइ आदालै अफिसाव जेबो गैथारा, बेनिखायनो गोदै सेरसेसो बायना होलांला हांगौमोनलै होननानै बुंब्ला आं सेरनै गाहाम 1.5 केजि गाहाम बेबायदि गोदै एरि बायना होलाङोमोन। ओमफ्राय मालाबा बुङोमोन ओंखाम जानायावहाय जेबो बाथोन बालाबो गैया होननायखाय बे समावबो मालाबा ना सेरनै, मालाबा दावदै 10 था गाहाम बायना होलाङोमोन आं। ओमफ्राय बेबायदि नायथारिखाय दिनैहाय आं ओरैबो नायथारिखाय आं बिपिएफआव हाबनांगौ गोनां जाबाय। बे जुदि निमानसा जाद्लायोब्ला मिलायोब्ला आं दाबो इउपिपिएलआव आं फैफिनगोन। 26 थारिख चेयारमेनखौ लानानै जोंखौहाय अजद दिखांबावदों, बे नंखाय। बिनिखायनो दिनै जोङो फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय बेसेबां रायजो राजा फैदों, प्राइमारि मेम्बारफोर लानानै बिसिडिसि मेम्बार लानानैहाय दिनै फैदों। मैयानि थांनाय 26 थारिखआव नुनानै जोङो ससियेल मिडियायाव नुफिननानै दिनै जोङो दुखु मोनदों। मानि थाखाय चेयारमेना होफिनदों? सासे मानसिया दे प्राइमारि भाइस नेहाथारि आफादगिरि, बे जे जोंनि सायावहाय अजद होफिनदों बे नंखाय। बे बुंदों चेयारमेननि सायावहाय फार्स्ट स्टार्टिंआ बिनिफ्रायनो जादों सुरुआ, चेयारमेन बोख्लायनाय दाननाय। खिन्थु आंनाव दे आं गैयामोन ओइदिन, आंनाव ओंखाम संनो थाखाय
आंनि बुरिया लोमजाना थादोंमोन बे बिद' सेरनै लानानै सासे बिदान होननाय बे ससाइटि चेयारमेन बेखौ लानानै फैदों ओंखायनो दाला आंनि बुरिनाव सोंनो हागोन बे लोमजादोंमोन ओमफ्राय बे संनायावहाय आं सोंहरदों आंखौहाय ओइ आदा नों मै दं बे बुंदों ओमफ्राय दिनै चेयारमेननि थाखायहाय जोङो सावरायगोनलै दानिसो आदा फैदो बिद' लानानै संखादों हाब नोमबाजैया लोमजादों है संबाय आदा गोख्रै फैदो होमब्ला आं अकस्मात मोनबाय फैबाय आङो फैनानै रायज्लायबाय फन खालामबाय लोगोफ्रा फैयाखिसै फैनानै ओमफ्राय बियो बुंबाय आंखौहाय जेरै खेलाबो सिफायनांगौ आदा नोंनो फाउन्डेसन बायदि नोंखौ गनायसिनो नोंनो साहसबो दंखायो सिफायनांगौ बे खोथाखौ बुंनानैहाय बा आं सिरि थादों सिरि थानानै बे फनाव आंखौ बुंहरदों आं सिरि थाथ'दोंमोन स्टाडि खालामनानै रायजो राजा बेसेबां सापर्ट दङ बेखौ आं नोजोरथि लाखिदों लाखिनायनि गेजेरजों दिनै बियो जेला मिटिं जायो आं बुंहरदों बेखौहाय आदा नोङो चेयारमेननि सायावहाय नों माबा मोनसे मुथु जाबाय नामा आं नों बायदि बिदि नाथुर नङा आं फैसा थाइसेबो जाया आं बे खोथाखौ बुंदों आंनि आथिं आखाइ दं आं मावना जागोन सरकार फैमालाय मा जानो जों मावना जाग्राखा मावना जानांगौ खिन्थु बियो खुगाजों जानाय नङा आं बे खोथाखौ बुंदों बुंनायनि गेजेराव जेला मिटिं जायो मिटिङाव थारैनो आं बुंदों नाय नोंसोरो मिटिङावहाय मा जागोन लास्ट मुभमेन्टआव जुदि नोंसोरो सलुसनाव जुदि फैयाला चेयारमेननि बिसयहाय आं खोथाखौ बुंदों ओइ जामारदों आं बुंदों बिसोरनिहाय मिटिङाव जेला जादों जानायनि गेजेरजों मिटिङा लास्टआवहाय मुभमेन्टआव फैदों आं सोंदोंमोन मिटिंनि समावहाय जेब्ला बुंदों बियो जायहा मिटिं सालायदों बे बुंदों आं बुंदों सोंनायावहाय सोंदोंमोन नोंसोरो हाउसआवहाय हगारदो दोननाय ना दाननाय बेखौ बुंदों हगारनाङाखिसै बिसोरो हाउसआवहाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं सोंदों लास्टआवहाय ओमफ्राय सोंनानैहाय जेबो फिननाय होआखिसै रायजो राजा हाउसआव हगाराखिसै हगारनाया बेनो ओमफ्राय आं रागाजोंना थाखाबाय लास्टआवहाय मिटिङावहाय जोमै फैबाय दोनबाय दोननायखौ नुनानै आङो रागजोंनानै सिया सिफायदों सौख्रुबदों ओमफ्राय सलुसन जानो हायाखै दिनैसिम जायाखै गेप्स थादों ब्लकआवबो माबा डिस्ट्रिक्टआवबो जों इमप्रुभ हरदों ब्लकआवबो जों इमप्रुभ हरदों ओमफ्राय बे गुनु गुना थायै थानानै दाखालि दुखु जाबावबाय बे अजद थिखांबावबाय बिसोरदि होनदों सासे प्राइमारिनि नेहाथारिया बुंदों अबिन नार्जारि बे बुंदों अजद थिखांदों चेयारमेननि बिसयहाय माने बियो थाइसेबो 5,000 लायाखै पाब्लिकनिफ्राय बे नंखाय जुदि नंखाय होननानै बिसोर बुंदोंब्ला दिनैहाय सासे जाय बेनिफिसारि गोबाङै दंफैयो बिसोरनाव सोंनो हागोन बियो प्राइमारिनि नेहाथारि आफादगिरिखा लेङाइ आफादगिरि अबिन नार्जारि बे बुंदों चेयारमेननि हयैहाय बियो मा फान्दायदों जों मिथिया बेखौहाय खिन्थु 100% बियो चेयारमेनखौ दाननाय होननाया बेनो माने सोरनिबा 5,000 हरनाला एग्रिमेन्ट खालामाला बेथ' न'खौ खेमाखै बिलबो जायाखै बिसोरबो हाबाखै बिराद दुखुथिया जानानै दङ ओमफ्राय सोरबा जब कार्ड हाबाखै बेखौबो साक्सेस जायाखै बेस्राफोर रायजो राजाथ' लिडिंआव थिग जायाखै चेयारमेनखौ बोख्लायनाय बे आंनि खोथा नङा रायजो राजानिसो खोथा आं हारसिंथ' दानगोन दाबो जाया बे रायजो राजानिसो रायजो राजाथ' दिनैनिफ्राय दानगोन होननानै बुंदों